खुलुमबाय दिनैनि रादाबखौ बरायदों आं त्रिशरण बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ लकडाउनखौ आरोबाव सप्तानै बांहोनो आसाम सोरखारा मिरुखौ खावलायहरदों। हादरनाङै थाबथाना थानाय लेबारफोरखौ रोगानायनि थाखाय गं 1200 रेलगारि थियारि। बिटिसिआव जाख्ल'नायनि अजद होदों इउपिपिएलआ। हादरगिरि रामनाथ कोविंदआ गावनि दान बान्थानि 30% कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो दान होसिगोन। अदालगुरिनि रायजोफोरा लकडाउननि गेजेरावनो मथावरि खोनानै लाबाय। दबका टल प्लाजाखौ बेखेवफिनबाय। रङियायाव ड्राग्स फालांगिरि एरेस्ट। 3,03,413 थैबाय कर'ना भाइरासजों मुलुगनाङै। सिक्किमाव हटेल रेस्टुरेन्टफोरखौ खुलिनो थिरांथा लाबाय। दिल्लीयाव 40 सानाव खनब्रै बांग्रिं। GBSLSआ अनलाइन सावगारि बादायलायनाय बानजायदों। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासनि लकडाउनखौ आरोबाव सप्तानैनि थाखाय बांहोनो आसाम सोरखारा मिरु सोरखारखौ खावलायहरदों। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै लकडाउनखौ आरोबाव बांहोनो मिरु सोरखारखौ खावलायहरो। मख'नो गोनांदि हादरनाङै कर'ना भाइरासनि 3थि खोन्दोनि लकडाउन फोसावनाया फैगौ 17 मे रबिबारखालि थुंगेनो थांगासिनो। नाथाय कर'ना भाइरासनि सन्देरनाया दासिमबो बाङाइ जानायनि मुं लायाखै। बेखौ नोजोर होनानै लकडाउनखौ आरोबाव बांहोनो थाखाय गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ खावलायहरदों गाहाय मन्त्रिखौ। हादरनाङै कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव थाबथानानै थानांनाय लाख लाख लेबारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गुबुन गुबुन रायजोआव थाबथानानै थानांनाय लाख लाख लेबारफोरखौ रोगानायनि थाखाय गं 1200 रेलगारिखौ थियारि खालामनाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गनायथि होनायाव बे रेलगारि सिबिथायखौ होनो थाम-थिम खालामदों। रेलवे मन्त्रि पियुष गोयलआ टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि लकडाउननि जुनै हादरनाङै गुबुन गुबुन रायजोआव थाबथानानै थानांनाय माइग्रेन्ट लेबारफोरखौ गावबा गावनि न'आव दैथायहरनायनि थाखाय बे बिथांखिखौ लादों मिरु सोरखारा। रिपर्टनि बादिब्ला 75% रेलगारिखौ बिहार आरो उत्तर प्रदेशसिम खारहोनाय जागोन। क'क्राझार सहरनि मैदेर खर'आव थानाय इउपिपिएलनि मावख'आव दोलोनि दैदेनगिरि राजु नार्जारिया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिटिसिआव जाख्ल'नायनि अजद होदों। जाख्ल'नाय जानानै थांदों। बे जाख्ल'नायफोरनि जोंनावहाय फोरमानफोर दंजोबो। जेरै जोंनो अल बिटिएडि समबाय समिति लिमिटेड बिथांमोना जोंनो अजद होदों। जोंनि पार्टी लिडारशिपनो अजद होफैदों। गासै 75,30,75,972 रां, जे रांखौ आसाम गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टनो दिहुननानै हरबाय। बे रांखौ दिनैसिम बियो जाहैबाय माइरं रोगानायनि आरो गुबुन गुबुन जे समबायावहाय जोङो मुवा बेसादफोर रानो बेफोरखौ रोगानायनि रांमोन। लोगोसेयै जोंनि जे रेशन दखानिफोरनि कमिसनमोन बियो। समबाय समितिफोरनि कमिसन आरो रेशन दखानिफोरनि कमिसन। जे माइरं जे जों थाइसेयाव फानो बे थाइसेखौ जों सरकारनिफ्राय बायनानै लाबोयो। बेखौहाय जोङो दैखांनानै लाबोनो एफसे गडाउननिफ्राय समबायनि गडाउनसिम आरो समबाय गडाउननिफ्राय रायजो राजानिसिम सौहैनो थाखाय सरकारानो बेखौहाय हान्थामेलानि जे रां हरो बे रांखौ आसाम गभर्नमेन्टआ दिहुननानै हरजोब्बाय। गासै 36,82,982 36,80,86,982 बे जाहैबाय ट्रान्सपर्टेसननि हान्थामेलानि थाखाय। आरो कमिसननि थाखाय गासै 38,50,88,990 गासै 38,50,88,990 बे रांखौ दिनैसिम सरकारासो बायनानै थांबाय 27 एप्रिलाव। खिन्थु बेफोरखौ समबाय समितिनो दिहुनना हरनाय जायाखै बा जोङो रेशन दखानिफोरनो बरननानै हरनाय जायाखै। बेजों लोगोसे जोङो पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टआव नोंथांमोना मिथिखाबाय आगोलावबो जोंनि हानजानिफ्राय बेखौ फोसावखानाय जाबाय। गासै 15 कौटि सासे मानसिनो टेन्डार होआबालायनो, टेन्डार लिङाबालायनो, टेन्डार इनभाइट खालायाबालायनो सासे मानसिनो जोङो आगुनि CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा
गावनि राइटिं पेडआव लिरनानै बिथांनो बे कन्ट्रेक्टखौ होनाय जादों। बिनि सायावबो जोङो 12 मेयाव गभर्नरखौहाय बिनि सायाव नायबिजिरनांगौ होननानै होनाय जाखाबाय। बेजों लोगोसे गासै इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जानायनि उनावहाय जोंनि इलेक्शन कड अफ कन्डाक्टखौ फोसावखांनायनि उनाव इलिगेल भाबै खान्थि मानियाबालायनो गासै 2000सो सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ फाथियाबालायनो खुनु एडभार्टाइजमेन्ट होआलासेनो 2000निबो बांसिन सुबुंफोरखौ कन्ट्रेक्चुएल साख्रि होनाय जादों। दा बियो आयेननि बेरेखा। बिनि सायावबो जोङो गभर्नरखौहाय नायबिजिरनानै बेखौहाय गोख्रों राहा लानो थाखाय जोङो गभर्नरखौ खावलायदों। बिटिएडि समबाय समितियाव 75 कोटिनिबो बांसिन रांनि जाख्ल'नाया जादों। बेनि अनगायैबो पिएनआरडि बिफानावबो जाख्ल'नायनि फोरमान मोनदों। बिटिसिनि आगु गाहाय खुंगिरिया गावनि राइटिं पेडआव सासे टेन्डार गथायै सुबुंनो 15 कोटि रांनि कन्ट्रेक्टखौ होनायनि फोरमान मोननाय जादों आरो बेनि सायाव रायजो बेंगिरिया नायबिजिरनांगौ होननानै राजु नार्जारिया खौरांगिरि मेलाव दाबि दैखांदों। ओरैहाय कर'ना भाइरासनि थासारिनि सायाव क'क्राझार जिल्लायाव गासै मोन 19 क्वारेन्टाइन सेन्टार बानायनाय जादों आरो बैफोराव सरासनस्रा सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामबाय थानायखौ मिथिनो मोनदों होननानैबो राजु नार्जारिया खौरांगिरि मेलाव बुंदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव अलखदनि समाव थासारिजों जुजिनो थाखाय भारत हादरनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ गावनि दान बान्थानि 30% अनसुंथाइ होनो बिथांखि लाबाय। बिस्तिबारखालि हादरगिरि रामनाथ क'विंदआ बे बाथ्राखौ अफिसियेलि फोसावो। बबेखानि उननि समाव ससियेल डिस्टेन्सिं आरो राङारि खरसाखौ खमायनो थाखाय हादरगिरि रामनाथ क'विंदआ माखासे हाबाफारिफोरखौबो दोनथ'बाय होननानै बिस्तिबारखालि हादरगिरि भवनाव फोसावनाय गांसे प्रेस बिबुंसाराव मिथिनो मोननाय जादों। गावखौ रैखाथि होनायानो साबसिन रैखाथि। बेनि बिदिन्थिखौ होदों उदालगुरि जिल्लानि टंला टाउननि साखाथियावनो थानाय सारांपारा ओनसोलनि रायजोफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला गावसोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै ग्रेटार सारांपारा ओनसोलनि 14 गामिनि रायजोफोरा सोरखारखौ लामा नायालासे बुरदां दैमानि 350 मिटार गोलाव मथावरिखौ खोनानै लादों। ओनसोलनि रायजोफोरा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय बोसोरनि दैबानायाव बुरदां दैमानि मथावरि बायफ्लंनायखौ देग्लायनि दैज्लां बोथोर सौफैसेयावबो दासिमबो सोरखारा खोनायनि हाबाफारि लायैनि थाखाय सोरखारखौ लामा नायालासे ओनसोलनि रायजोफोरानो खोनानै लानो गोनां जायो। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि लकडाउननि गेजेरजोंब्लाबो हजाय जिल्लानि बेन्दोंआव थानाय 36 नं माहारियारि राजा लामानि दबका टल प्लाजाखौ नेशनेल हाइवे अथरिटी अफ इन्डियाया बेखेवफिनबाय। मख'नो गोनांदि दबका टल प्लाजाखौ थांनाय मार्च दानावनो बेखेवनो हानाय बादि थियारि खालामनाय जादोंमोनब्लाबो हादरनाङै कर'ना भाइरासनि लकडाउन सोलिगासिनो थानायनि थाखाय बेखेवनायनि खाबुआ जायाखैमोन। दबका टल प्लाजाखौ बेखेवफिननाय हाबाफारियाव हजाय जिल्ला खुंथायनि बिबानगिरिफोर, पुलिस बिफान आरो गुबुन गुबुन बिफानारिफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो मोनदों। कामरुप जिल्लानि रङियाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों पुलिसा। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ आब्दुल कादिर एबा मिथुन होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मिथुना रङिया टाउनावनो भारा न'आव थायो। ड्राग्स फाननो लाबोनाय समावनो मिथुनखौ पुलिसा हमनो हायो। बबेखानि मिथुनजों लोगोसे रङिया पुलिसा मोन 9 ड्राग्स कन्टेनार, गोबांथार बिस गोनां टेब्लेट, गंनै सिरिन्ज, गंसे मबाइल फन आरो गंसे मारुति एल्ट' K10 कारखौ हमनो मोनो। मख'नो गोनांदि 3थि खोन्दोनि लकडाउनखौ खाबु लानानै रायजोआव आयेन बेरेखा ड्राग्सनि गोसोम फालांगिरिफोराबो सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनदों। 3 लाखनिबो बारबाय मुलुगनाङै कर'ना भाइरासजों थैनाया। इन्टारनेशनेल टीम अफ डेभेलपार्सनि वेब डाटा खारथिनि बादियै 15 मे 2020 इं अक्ट'सिम सा 3,03,413 सिम बाङो कर'ना भाइरासजों थैनाया। बेनि गेजेराव आमेरिकायाव बयनिख्रुइ बांसिन सा 86,912 आरो नैथियाव इउकेआव सा 33,614 थैबाय। मोनसे समाव बयनिख्रुइ बांसिन मानसि थैनायनि गोजौसिन फारियाव थानाय इटालियाव सा 31,318 थैबाय। बेराफारसे भारतआव
करना भाइरासजों दिनैसिम सा 2649 मानसि थैबाय आरो सन्देरनाय आरो थैनायनि बिबाङा गिख्रंथाव महर लालांगासिनो। भारत नाङै लकडाउन सोलिनाय बुब्लियावबो सिक्किमाव हटेल रेस्टुरेन्टफोरखौ खुलिनो थिरांथा लादों सिक्किम सरकारा। प्रेम सिंह तामाङा बिस्तिबारखालि मोनसे हाई लेभेलनि जथुम्मायाव सावरायनायनि उनाव हटेल रेस्टुरेन्टफोरखौ फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम खुलिहोनो थिरांथा लायो। सिक्किमाव दासिम सासेबो करना भाइरास सन्देरजानाय बेरामि गैथ'आ। मख'थावदि भारताव 30 जानुवारिखालि गिबिसिन करना भाइरास मोनजेननायनि बेसेबा गोबाव उनाव 24 मार्च खालिसो नरेन्द्र मोदीआ भारतखौ लकडाउन फोसावदोंमोन। नाथाय बेनि सप्तासे सिगांनो सिक्किम सरकारा 16 मार्च खालिनिफ्रायनो सिक्किमाव बायजोनिफ्राय थांनाय फैनायखौ नो एन्ट्रि फोसावखादोंमोन। जाहोनाव दिनैसिम सासेबो करना भाइरास सन्देरनाय गैया सिक्किमाव। लकडाउननि समावनो दिल्लीयाव थांनाय 40 सानाव खनब्रै बांग्रिं मावबाय। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि रिपर्ट बादियै दिनै सानजौफु 11:28 रिंगायाव दिल्लीनि पीतामपुरा ओनसोलाव बांग्रिं मावो। बबेखानि 2.2 रिक्टार स्केलनि मावखांनाय बे बांग्रिंनि जुनै मोनबो खहा जायाखै होननानै सुलुं मोनदों। मख'थावदि सानबानि सिगांल'सो 10 मे खालि दिल्लीनि बजीरपुर ओनसोलाव बांग्रिं मावदोंमोन आरो बेनि सिगां 24 एप्रिल, 13 एप्रिल आरो 12 एप्रिल खालिबो दिल्लीनि गुबुन गुबुन ओनसोलाव बांग्रिं मावदोंमोन। गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफाद थामहिनबा गगामुग बर' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटिया अनलाइन सावगारि बादायलायनाय बानजायदों। अनलाइन सावगारि बादायलायनायखौ फेसबुकनि गेजेरजों लानाय जादों। बबेखानि साफ्रोमबो बादायारिनि सावगारिखौ फेसबुकआव लाइक, कमेन्ट आरो शेयारिं खालामनायनि सायाव बिथा खालामनानै खान्थि बादियै बान्थानि थाखाय सायख'गोन। बे बादायलायनायाव बाहागो लानो गोसो थानाय बिजाथिया GBSLS आ नागारनानै होनाय WhatsApp नाम्बाराव बिजाब गांसे लानानै सावगारि दैखांनानै दैथायहरनो हागोन होननानै सुलुं मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।